खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैबो नोंथांमोनखौ बरायबाय स्टुडिअ'आव आं दङ सन्दना इस्लारि थांनाय 18 सेप्तेम्बर खालाराव बर' हारिनि गेजेराव मा जादोंमोन बेखौ दुलाराय बर' माहारियानो मोनथिखाबाय थेवब्लाबो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय फिन खेबसेबाव फोरमायनो आखायाव लादों दि थांनाय 18 सेप्तेम्बर खालाराव क'क्राझार ओनसोलनि लंसं हाग्रायाव जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म मुंनि सानै बर' सुबुंखौ गोदानै जोनोम मोननाय ULPनि मुङाव इनकाउन्टार खालामनाय जादोंमोन नाथाय बर' माहारिया बेखौ गनायनानै लानो हायाखै मानोना 17 सेप्तेम्बराव गारि जाब्रबथाय जानानै अंग'आव गोबां आघात जादोंमोन आरो पुलिस थानायाव सानैबो जोखोम जानाय थासारियाव दंमोन आरो थाबैनो न' फारसे थांफिननायबो बाथ्रा होदोंमोन नाथाय हरखाबै 18 सेप्तेम्बर खालाराव हरनि समाव लंसं हाग्रायाव क्रस फायारजों इनकाउन्टार जादों होननानै क'क्राझार पुलिस बिफाना फोसावो आरो बेनिफ्रायनो बिटिआर नाङैनो दायो हारिनि मोनफ्रोमबो आफादजों लोगोसे फरायसाफोरा नंखाय इनकाउन्टार खालामदों होनना दाबि दैखांदों आरो गोख्रों खुद्रिसारदों बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरियाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोरखारनिसिम दाबि दैखांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना मा दाबि दैखांदों जों मिथिनानै लानि दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि सिङाव डेपुटि कमिशनारनि लांगोना खाथियाव जोङो 2 घन्टानि मोनसे धरना हाबाफारि लादों जायाव जोङो जि इनजास्टिस मोनसे जालांबाय फेक एनकाउन्टार मोनसे जालांबाय क'क्राझाराव बिनि फारसे नोजोर बोनानै आरो गासै तथ्य पार्टिजों फाइन्ड आउट खालामनानै नागिरनानै दिनै जों मिथिनो मोनो आरो जों न'खरावबो थांबाय आरो न'खरनि सोद्रोमाफोरजों जों रायलायबाय सावरायबाय आरो गासै जि मोनसे जाथाय बे जाथाया माने बिराद गिदिर मोनसे फान्दायनायनि गेजेरजों बे जोंसार आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ माने एनकाउन्टार खालामनाय जादों आरो बेनिखायनो बे फेक एनकाउन्टारनि एगेन्स्टै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै आरोबाव धरनानि गेजेरजों जों स्पष्टयै मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनिसिम मोनसे आर'जलाइ जों दैथायहरगोन जायाव जोंनि बे जुडिशियेल इनकुवारि जों बिनाय बेखौ इन्डिपेन्डेन्ट मोनसे इम्पार्शियेल इनकुवारि खालामनांगौ आरो बेजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरनो मोनसे फोलोमनो हानाय जि अनसुंथाइ बेखौ सरकारनिफ्राय होनांगौ बेखौ जों दाबि दैखांदों दा लोगोसे इयुनाव जाहाथे आरोबाव बेबायदि फेक एनकाउन्टार जाया बे फारसे नोजोर लानो थाखाय जोङो खावलायदों मानोना बिटिआर गोरोबथानि उनाव जे 2020नि जोंनियाव 27 जानुवारिनि उनाव दिनै बे मोनसे बिराद गिदिरथार मोनसे फेक एनकाउन्टार जादों आरो बे जेराव जोंनि ओनसोलाव गोजोन थासारिया मोनसे सम फैबाय आरो गोजोन महरै जोंनि ओनसोला दंगासिनो दङ आरो बिनिखायनो बे गोजोनाव जाहाथे अराय सम डिस्टार्ब खालामा आरो बे गोजोनै थानो लुबैनाय जों सुबुंफोरखौ बर' हारिखौ जाहाथे आरोबाव बेबायदि नासयनाय थासारिजों एनकाउन्टार खालामनानै बे जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बेबायदि सिलिंखार खालामा जों बेखौ खावलायो आरो बिनिखायनो दिनै बे धरनानि गेजेरजों जोङो आसाम सरकारनिसिम बेबायदि मोनसे खौरां जों दैथायहरगोन जाहाथे इयुनाव आरोबाव बेबायदि जाथाय जाया आरो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव सान्थिया जाबायमोन जोंनि ओनसोलाव नाथाय बे सानै बारबो एनडिपिखौ बुथारनायनि आन्दोआव माबा मोनसे असान्थि खालामनायनि षड़यन्त्र थानो हागौ दिनैनि समाव जोङो सिगांनिफ्राय माखासे षड़यन्त्रखौ जोङो माने सोरबाया लानाय बेबायदि मोनसे थासारि जों नुहुरो मानोना गोबां माने बायदिसिना सुबुंफोरनि थुननायाव दिनैहाय बिटिआर सुक्तिनि उनाव सिलाय लाग्रा आफाद जोनोम मोननायनि मोनसे लामा फैदोंमोन नाथाय NLFB होननाय आफादा फैफिननायनि उनाव आरोबाव दाखालि सानब्रै सिगां जाय बिथांमोना गावसोरखौनो ULP होननानै फोसावनानै लाबाय दा बैफोरबायदि मोनसे थासारिया दिनै बर' जाथि एबा बर' हारिनि थाखाय मोनसे गनायथाव सम नङा जाय समाव दिनै सिलाय भारतनि आन्दलनजों फैयै जोंनियाव दिनै सिलाय भारतनि आन्दलनजों फैयै जोंनियाव 5,000निबो सुबुं जोङो मुंख्लं जालांबाय आरो गोबां सुबुङा बेबादिनो पुलिस मिलिटारि एनकाउन्टार फेक एनकाउन्टारजोंहाय रुंसारि जानो गोनां जादों दा नंखायनो जोङो दिनै खावलायगोन जे बेबायदि मोनसे थासारिनिफ्राय बयबो जानगाराव थानांगौ आरो बेबायदि गोजोन थासारिखौ नस्थ' खालामनाय एबा सिमफायनायनिफ्राय माने बिथांमोना गोजानाव थानांगौ जाय जि राहाया दिनै गोजोननि महराव आरो गणतान्त्रिक महरै गोबां हाबाफारिखौ जों लालांनो हायो आरोबाव जोंनि जेसेबां अभाब अभिजुग जे समाजाव रांखान्थि बिथिं समाज जौगानाय आरो सोलोंथाइ जौगानाय बे खामानियाव जों बयबो मुखुब जानानै दिनै हारि जौगानायनि खामानि मावनो सम फैबाय दा बिनिखायनो जों गोजोनखौ अरायसम हास्थायो आरो बेबादिनो इयुनाव जाहाथे बेबादि मोनसे थासारि दाफैथों आरो इयुनाव जों लाइमोनफोरखौ खावलायगोन जे बेबादि मोनसे बिग्रायारि आफाद जोनोम होनानै
दावहा नांनांगौनि बे सम गैया गोनां बाथ्रा बारे बारे बिदि खालामबाय थायोबा थैलायबाय थायोबा जाथारियाव फेक एनकाउन्टाराव बेथ' दुखुनि बाथ्रा जोंथ' माने आफाद हिसाबै आगोलनिफ्रायनो जों बेखौ माने हेंथा होबाय थादों प्रतिबाद खालामबाय थादों नाथाय सरकारा मावथाराखै जों सरकारनि सायाव दुखु मोननायखौ फोरमायगोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै नैबे मुसलपुरनि बाथौफुरि बाथौ लांगोनायाव थांनाय जे क'क्राझारनि उल्थापानियाव सानै जे बर' जोहोलाव बा बर' जे लाइमोन बिथांमोना जिउ खोमानांबाय जनक कुमार ब्रह्म लोगोसे जोंसार बसुमतारी बिथांमोननि न्यायनि थाखाय बिथांमोना जाहाथे मोनसे न्याय मोनो बिजिरनाय मोनो थार बिजिरनाय मोनो बिनि थाखाय जोङो दाबि खालामदों आरो बेजों लोगोसे जे जोंनि ओनसोलाव दाय गैयै मानसिफोरखौ साजायनानै गावथारनायनि हेंथायै जों बेहाय दाबि खालामदों बेजों लोगोसे जनक कुमार ब्रह्म लोगोसे जोंसार बसुमतारीनि न'खरा जाहाथे सरकारनिफ्राय माबा मोनसे अनुदान मोनो जाहाथे होयो बिथांमोननि न'खरनो जाहाथे माबा मोनसे अनुदान होयो बिनि थाखाय जोङो दाबि खालामदों आरो इयुनाव जाहाथे नैबे बिटिआर हालामाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे दाय गैयै सुबुंफोरखौ साजायनानै माने बुथारनाय बा साजायनानै गावथारनाय बेखौ जाहाथे फोजोबनांगौ बिनि थाखाय जों दाबि खालामदों क'क्राझाराव जानाय जि फेक एनकाउन्टार बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद सेन्ट्रेल कमिटि आरो मोनब्रै जिल्ला कमिटि जथायै मोनब्रै जिल्लायाव दिनै मोनसे धरना हाबाफारि डेमनस्ट्रेसन जादों बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसाम गभर्नमेन्टनिसिम माखासे दाबि दैखांनो नागिरदों दा बिनि एक नाम्बारा जाहैबाय जि फेक एनकाउन्टार जाबाय बे फेक एनकाउन्टारखौ इम्पार्शियेल मोनसे जुडिशियेल इनकुवेरि होनांगौ मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेबो मोनसे दिनै पेपाराव नुनो मोन्दों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों मोनसे इनकुवेरि लवार आसामनि कमिसनारखौ बाहायनानै होनानै 15 दिननि गेजेराव रिपर्ट होनो थाखाय दा बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायग्रोबाय दा इनकुवेरि होनायल' बाथ्रा नङा बेबायदि इनकुवेरिया गोबां समाव गोबां जानानै थांबाय नाथाय थि समाव आरो नांगौ बायदियै जेरैबायदि रिपर्ट ओंखारनांगौ बा रिजाल्ट ओंखारनांगौ बेबायदि जों ओंखारनायखौ नुनो मोनाखै दा बिनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय बिथांमोना फेक एनकाउन्टाराव इनभल्भ दङ लोब्बा दङ बिथांमोनखौ सिनाखि खालामनायजों लोगो लोगो दिहुननायजों लोगो लोगो बिथांमोनखौ हमनानै साजा होनांगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय मावख'आव 2 घन्टानि जे खुद्रिनाय हाबाफारि बेखौ जोङो लादों थांनाय 17 खालाराव जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ पुलिसा हमनानै 18 खालाराव बिथांमोनखौ ULB-नि सोद्रोमा हिसाबै साजायनानै इनकाउन्टारनि जाबायनानै फोसावनायनि हेंथायै दिनै जोङो जिहेतुके बिथांमोना थांनाय भारत सरकारजों पिस एकर्डआव गोरोबथा हिसाबै संबिजितनि NDFB संबिजित ग्रुपनि सोद्रोमा बिथांमोनखौ निश्चित हिसाबै सिनायखायोमोन आरो बिनि उनावबो दिनै बिथांमोना न'आव थानानै मोजाङै रायजो जादोंमोन रायजो जाखांनायनि उनाव बिथांमोनखौ दिनै बोरैहाय ULB-नि सोद्रोमा होनानै बिथांमोनखौ इनकाउन्टार खालामखो बेखौ दिनै दुलाराय गासै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोमोनांदों सोमोनांदों बिब्दिनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ बुथारनायनि हेंथायै दिनै आसाम सरकार आरो आसाम पुलिसखौ सोंखारिनानै आरो बै बुथारगिरि बिथांमोनखौ दायनिगिरि हिसाबै साजा होनांगोन बिनि हेंथायै आरो जै जोंसोर बिनि खामानिया सोलिफुबाय दं 17 खालार सेप्तेम्बरनि आरो मोजाङैनो सोलिबाय अखानायफुं बेखिनि समाव जिखिनि जाथाय जाबाय क'क्राझारावहाय बेयाव जि सानै दाय गैयै सुबुं खोब उन्दै बैसोनि जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांमोननि जिउखौ माने इनाय फेक एनकाउन्टारनि मुङै आसाम पुलिसा बिथांमोनखौ जिउखौ फोजोबना होबाय जों बेखौ सासे आइजो महरै आरो सासे गथ'नि बिमा बेबायदि जानानै आं खोब दुखु फोरमायदों गोथौयै दा बेखौ आङो दुखु फोरमायनायजों लोगोसे बेखौनो बुंनो सानदों बिथांमोना जिहेतु जेबो दाय गैयामोन आरो जाय ULB-नि मुङै ULB गोदान आफादानि मुङै बिथांमोनखौ फेक एनकाउन्टार खालामदों दा बिथांमोननि आफादाबो बिसोरखौ जों ओनसोलनि मानसि नङा होननानै जेदि फोरमान होबाय क्लियारिफिकेसन होबाय दा बिनि उनावहाय नंखाय दायावहाय आसाम पुलिसा बिथांमोनखौ फोजोबबाय दा बेखौ जोङो आं सासे बर' आइजो हिसाबै बा सासे उन्दै गथ'नि बिमा महरैबो आं खोब गोथौयै दुखु फोरमायदों आरो आं लुबैदों जाय पुलिस
बिफानगिरिया बे खामानिखौ मावदों बिथाङा गोख्रों साजाखौ मोननांगौ दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव डिसि अफिसनि लांगोनायाव 2 घन्टानि थाखाय खुद्रिसारनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन प्रग्राम दा मानोना थांनाय 18 सेप्तेम्बराव जालांनाय जितु फेक एनकाउन्टार खालामनानै सानै बर' लाइमोनखौ बर' सुबुंखौ बुथारनायनि थाखाय बिथांमोननि न्याय एबा जास्टिस मोननांगौनि थाखाय दिनै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों दा जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्म बिथांखौ पुलिस प्रशासना इनायै नंखाय मोनसे दाय फोनांनानै जिहेतु इनकाउन्टार खालामनानै बिथांमोन सानैखौ जिउ फोजोबबाय बुथारबाय बिनि थाखाय जोङो सरकारखौ दाबि खालामदों आरो पुलिस प्रशासनखौ जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बुंनो सानदों नंखायनो एफा एनै दायावनो जोंनि बर' लाइमोनफोरखौ जाहाथे बेबायदि बुथारनायसिम जाहाथे खामानि मावा फैबाय थानाय समाव बिनि थाखाय जोङो पुलिस प्रशासनखौ जोङो खावलायदों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ दिनै दाबि खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि जोंनि सायाव बर' लाइमोनफोरनि सायाव जे अत्याचार बेबायदि खामानिखौ जाहाथे मावा आरो सरकारखौ जोङो दिनै हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो खावलायदों मेम'रेन्डाम जोङो डिसिनि थ्रुयै जोङो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम जोङो मेम'रेन्डाम गथायदों दा मानोना सरकारा थाबैनो बे बिसार खालामनानै जाहाथे जास्टिसखौ होनो हायो न्यायखौ होनो हायो आरो जों खोनादों मोनथिनानै मोनदों आसाम सरकारा बे दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय बा इनकुवारि खालामनो थाखाय दिनै मोनसे इनकुवारि खालामनो मोनसे बिबान होदों सरकारा दा बेवहाय जोङो सरकारखौ बेखौनो खावलायनो सानदों इनकुवारि होनायल'थ' जानाय नङा जाहाथे जास्टिसखौ मोननांगोन जाय सुबुंखौ बिथांमोना पुलिस प्रशासना बुथारबाय इनायै नंखाय दायावनो एफा एनै दायावनो आरो जों मिथिनायावथ' दिनै पुलिसा बेखौ हमखांनायनि उनावसो अखानायै माने इनकाउन्टार बेखौ खालामनानै बुथारदों दा बेवहाय बेखौ आयेना बुङाखै कर्टआ बुङाखै जे नोङो सोरबाया दाय मावदोंबा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामोबा केस जानानै बियो कर्टआवसो बेखौ बिसार खालामनाय जायो दा बेखौ खालामालासिनो दिनै पुलिस प्रशासना इनायै बिथांमोनखौ इनकाउन्टार खालामनानै बुथारदों आरो बिनि थाखायनो जास्टिसखौ मोननांगोन न्यायखौ मोननांगोन आरो न'खरा बेखौ जास्टिस मोननांगौनि थाखाय दिनै दाबि खालामदों आरो जों गासैबो बर'नि दल संगठनफोरा बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ दाबि खालामनो थाखाय दिनै बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां एबसुखौ रायनाय बा बायदिसिना सोंखारनायखौ जों नुदों आरो गोबाव समनि उनाव दिनै हाबाफारिखौ लादों होननानै बिथांमोना फोरमायदों दा जोंबो बेखौ नोजोर होगासिनो दङ आरो बयबो बेखौ नोजोर होदों बर'नि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनाबो माने दिनै गेदेर उन्दै नायालासिनो जुदि ससियेल मिडियाखौ बयबो बाहायनाय हिसाबै जेबो माने फिउचारखौ सिन्था खालामालासिनो इयुनखौ सिन्था खालामालासिनो दानि इयुथ जेनेरेसनफोरा नंखायनो सोरबा माबा मोनसे बुङोब्लानो बिनि माने नायथावै मोनसे वर्डफोर बाहायनानै माने ससियेल मिडियायाव बेबायदि कमेन्ट होनायखौ जोङो नुदों दा बेखायनो जोङो एबसुनि बिबानगिरि हिसाबै जों बेखौनो खावलायनो नागिरदों फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि जोंनि फरायसुला फरायसुलिफोर बा जोंनि उन्दै फंबाय बिनानावफोरा जाहाथे बिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो मानोना बियो नोंथांखौ बा जाय माने बेयावहाय लिप्त जादों बिथांमोनखौ गोजौ थाखोसिम लांनायाव बा गोजौसिम बेखौ दावखोलांनायाव गोबां माने बेयाव हेंथा फैगोन मानोना दिनै मानसिखौ गेदेरखौ नों सनमान होनो रोंनांगोन गेदेरखौ नोङो माने मान होनो रोंनांगोन अब्लासो बियो माने मोजाङै गियान लानानै बियो फैबाय थानाय समाव खामानि मावलांनो हागोन दा बेनि थाखायनो जों खावलायदों एबसुखौ जोङो नुदों माने गोबां माने सोंखारिनाय बायदिसिना बाथ्रा बुंनाय बे जाबाय जोङो सानदों राजखान्थियारि मोनसे हयथ' खैसारि जानो हागौ सोरनिबा बेबायदि षड़यन्त्रनि थाखाय दिनै बे मोनसे आइटि सेल बा मिडियायाव बाहायनाया हयथ' बेबायदि ग्रुप दिनै जानानै दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेखौनो बुंगोन थांनाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखायनो खामानि मावदों जातिखौ गायसनलांनो थाखाय गेरेमसा हारि दानो थाखाय आरो दाबो खामानि मावदों फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो